नोंथांमोनजों दिनै मोनसे टपिकनि सायाव रायलायगोन। नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायबानो जाबाय। दिनै डक्टर दिननाथ बसुमतारी सारनि सायाव डिसकास खालामगोन। बे PIL केसखौ बिथांमोना मानि थाखाय होदों। दिनै साननो गोनां बाथ्राया बे। दिनैहाय माखासे मानसिफ्रा बुंदों दिनै PIL केस होनायनि सायाव डक्टर दिननाथ बसुमतारीया बिनि सायाव ब्रडलि डिसकास खालामनांगौ, रायजो राजाफोरनो खेंफोरथि होनांगौ होननानै बे दाखालिनि जथुम्मायाव जि गेवलां मेल जादोंमोन, बर' थुनलाइ आफादनि बे मिटिं जानायाव बिथाङा बुंदोंमोन PIL केस होनायनि सायाव जोङो गोथौवै एबा ब्रडलि डिसकास खालामनांगौ होननानै बिथाङा बुंदोंमोन। नाथाय बिथांखौ बेफोरबायदि माखासे PIL केस होनायनि सायाव बिथांखौ जि खेंफोरथि होनो माखासे मानसिफ्रा एबा आबसुनि माखासे लिडारफ्रा खावलायदोंमोन। बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि माखासे बिथांमोना खावलायदोंमोन PIL खौ मानि थाखाय होदों बिनि सायाव खेंफोरथि एबा बिबुंथि लाखिनो थाखाय बिथांखौ खावलायदोंमोन। आरो माखासे बिनि खेंसालियायैनो एबा अपोजिटलि आबसुनि माखासे लिडारफोर दं। बिथांमोना बुंदों दिनैनि दिनाव जास्टिफिकेसन होनायखौ एबा रिभिउ खालामनायखौ बिथांमोना हास्थाया एबा लुबैया। जुदि बेखौ PIL केस होनानै जुदि बेखौ रिभिउ खालामोबा, जास्टिफिकेसन खालामोब्ला जोंनि बिटिआर रेकर्डआव जि दफाफोर दं, जि क्लजफोर दं एबा क्लसेसफोर दं, बेखौ मावनाया दिनैनि दिनाव थाबथागोन एबा बन्द जागोन। अब्ला जोंनि इमप्लिमेन्टेसन एबा जि दफाफोर दं मावनो गोनां खामानि बियो बन्द जानानै थागोन होननानै बुंदों। आरो दिनैनि दिनाव साननो गोनां बाथ्राया नैबे मोनसेबाव, रायजो राजाफोर दिनैनि दिनाव जुदि बिटिआर रेकर्डआ मोजां मोनब्ला दिनै मानो PIL केस होजाखो? साननो गोनां बाथ्राया बे। दिनैनि दिनाव दिनै माखासे मानसिफोर दङ, माखासे लिडारफ्रा बुंदों दिनैनि दिनाव बिनि सायाव गोथौवै रायलायनांगौ, रायजो राजाफोरनो खेंफोरथि होनांगौ। डक्टर दिननाथ बसुमतारीया मानि थाखाय PIL होदों बिनि सायाव रायजो राजाफोरनो गुवारै बिथाङा बिबुंथि लाखिनानै बिनि सायाव ब्रडलि एक्सप्लेनेसन होनांगौ, फोरमायनांगौ, बिबुंथि लानांगौ होननानै बुंदोंमोन। जेब्ला बिथाङा बिनि सायाव डिसकास खालामनो नागिरदोंमोन, माखासे लिडारफ्रा बुंलायबाय दिनैनि दिनाव बेखौ जास्टिफिकेसन खालामोब्ला एबा रिभिउ खालामोबा थाबथागोन, जोंनि बिटिआर रेकर्डनि जि दफाफोर दं बे मावनांगौआ थाबथागोन होननानै माखासे लिडारफ्रा बुंबाय। बिथाङा बिनि सायाव बुंनो नागिरनायाव बिथांखौ बिदि बुंबाय। अब्ला साननो गोनां बाथ्राया बे, दिनै डक्टर दिननाथ मोननि PIL केस होनाया लाजाथाव ना बले दिनै PIL केस होनाया जोंनि हारिनि थाखाय खहा जादों ना बले लस जादों? दिनै बिथांमोना A to Z बेखौ सावरायलायनो एबा गुवारै डिसकास खालामनो बिथाङा थिरांथा लादों एबा बुंनो नागिरदोंमोन। नाथाय नैबेबायदि अपरचुनिटिस एबा चान्सखौ बिथाङा मोनाखिसै। जायनि जाहोनाव दिनै माखासे मानसिफ्रा बुंनो हमबाय बिथाङा दिनै गावनो मोजां इनटलेरेन्स टलेरेन्स खालामनो हायाखै। बिथाङा सासे गाव लेखा गोरों मेलेमजिबि जालायनानै दिनै जोंनि बर' जाथिनि थांनाय थैनाय आरो जाथिनि थांनाय थैनायनि बिथाङा साननाय दङबा, सेन्टिमेन्ट दङमोनब्ला बिथाङा इनटलेरेन्स जानानै बेफोरबायदि PIL केस होनायाव बाहागो लानाय नङामोन एबा होनाय नङामोन होननानै बुंदों। दिनैनि दिनाव साननो गोनां बाथ्राया बे, जुदि PIL केस होनायाव जोंहा जेबो लस जायाबा, रिभिउ खालामनायाव जेबो लस गैयाबा, जेबो जास्टिफिकेसन खालामनायाव जोंहा जेबो लस गैयाबा, रिभिउ खालामनायाव जोंहा जेबो प्रब्लेम्स गैयाबा, रिभिउ खालामनो हो, नायबिजिरनो हो। दिनै जोंनि बिटिआर रेकर्डआव बबे दफाफ्रा लाजायो, बबे दफाफ्रा मोजां नङा, बबे क्लसेसफ्रा मोजां नङा, जोंनि थाखाय बबे एक्सेप्टेबल, बबेयो आनएक्सेप्टेबल, दिनै बिनि सायाव ब्रडलि बिथाङा डिसकास खालामनो सानदोंमोन। नाथाय बिथांखौ बेफोरबायदि बिबुंथि एबा खेंफोरथिखौ होनो होआखै। जायनि जाहोनाव दिनैसिमबो जोंनि ससाइटियाव, जोंनि समाजाव, जोंनि BTC आव बेले बेजे रायजो राजाफ्रा दिनै बुजिगासिनो दङ। माने गावजों गाव दावराव दावसि, कनस्पाइरेसि, कनफ्लिक्टिं जानायखौ नुनो मोनदों। दिनैनि दिनाव आङो बेखौनो आपिल खालामो, जेसेबां जोंनि नेताफोर दं, दैदेनगिरि लिडार्सफोर दं, बिथांमोना गावजों गाव डिसकास खालामनाया मोजां। मुसुवेलि माने गावजों गाव कर्परेसन खालामलायनानै बिटिआर रेकर्डनि सायाव मोजाङै डिपलि स्टाडि खालामनानै डिसकास खालामनानै बेखौ रायजो राजाफोरनो मोजां खेंफोरथि होनायखौ आं लुगैदों, आं आपिल खालामदों, आं कन्डेम खालामदों। बिथांमोना बिनि सायाव मोजाङै मिथिं दावथिं खालामनानै रायजो राजाफोरनो क्लियार होनांगौ एबा क्लियारिफिकेसन होनांगौ, जास्टिफाइ खालामनांगौ, A to Z एनालाइसिस खालामनानै खोन्थानानै होनांगौ। आरो आं मोनसे खोथाखौ दिनै रोखायै बुंबावगोन, जुदि बिथांमोना जाथिनि थैनाय थांनाय आरो दावहारु बिथांमोननि जिउनि जि जोबथेसालियाव जोबजानानै दोनजानाय केडार्स लिडार्सफोर दं, बिथांमोननि माने थैनाय थांनाय जाथिनि थाखाय सानग्राब्ला, मोजां मावग्रामोनब्ला दिनैनि दिनाव बिटिआर रेकर्ड एबा पिस रेकर्ड जानानै जोंनि लिडार्स केडार्सफ्रा दिनैसिमबो जोबथेसालियाव मानो थादों, मानो थानो गोनां जादों? अब्ला नोंथांमोना माबोरै बुंनो हागोन दिनैनि दिनाव जाथिनि थैनाय थांनाय, जाथिनि सार्थआव दिनै बिथांमोना खामानि मावनांगौना बले जोंनि बिटिआर रेकर्डनि सायाव एगेन्स्टै बेबायदि PIL केस होनांगौ होननानै माखासे UPPL आरो प्रमद बर'नि दैदेननाय UPPLनि माखासे नेताफ्रा बुंदों। दिनै मानि थाखाय बुंदों साननो गोनां बाथ्रा।
दिनै PIL केस होनायाव बिथांमोना मानि थाखाय गन्थंआव दै हाबदों जुदि मोजां मोनब्ला गमामायैनो बिथांमोनाबो केस होनाय नङामोन गामि दानख'नाय सोस'नाय मा भाषा बेलाय दिनैनि दिनाव बिटिआर रेकर्ड जानानै जोंना फुल फ्लेजेड जानांगौ जेसेबां जोंनि बिटिसिआव थानाय रायजो राजानि उन्नयन जानांगौ नट अनलि बिटिसि बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लाखौबो बिटिआरआव हाबगोन होननानै बुंदोंमोन नाथाय दासिमबो गैया बिथांमोना जुदि जाथिनि थैनाय थांनाय बिटिआर थामथि गोरोबथा जानायावबो जुदि जोंनि बर'नि समस्या दिनै जोबनानै थाङासै गासिबो एभ्रिथिं जि समस्या दंमोन बे सलुसन जानानै थाङाखै दिनैनि दिनाव जायनि जाहोनाव बिथांमोना बेबायदि माने बिटिआर रेकर्डनि माखासे साबजाथावि एबा एक्सेप्टेबल नङि माने एक्सेप्ट खालामथावजावि मुवाफोरखौ एबा क्लसेसफोरखौ बिथांमोना सहायनो हायैयाव इनटलारेन्स जानानै बिथांमोना दिनै PIL केस होदों PIL केस होनाया जोंनि जाथिनि थाखाय जोंनि बिटिआर रेकर्डनि थाखाय जोबोद लाजिथाव आरो दुखुनांथाव होननानै बिथांमोना बुंदों दिनै नोंथांमोना बे खोथाखौ सानदोंना सानाखै बिटिआर रेकर्ड फिस रेकर्ड जानानै दिनै जोबथेसालियाव जेसेबां लिडार्स केडार्सफोर दं बिथांमोना दिनैसिमबो उदां अख्राङाव फैनो मोनाखै फिस रेकर्ड जानानै नोंथांमोना बुंदों जाथिनि थैनाय थांनाय दावहारुफोरनि जिउ आरो बिथांमोननि जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बिथांमोननि जिउखौ नोंथांमोना जुदि उदां अख्राङाव लाबोनो एबा बिथांमोनखौ जोंनि ससाइटियाव एबा समाजाव उदां अख्राङाव लाबोनानै बिथांमोनखौबो नोंथांमोना सानग्रामोनब्ला दिनै मानि थाखाय दा हाइनास एन्ड नन हाइनासआ मानि थाखाय बाहागो रानजाबावखो बेफोरो मोनसे मोजां क्लसेस नामा मोनसे मोजां दफा नामा दिनैनि दिनाव बिटिआर रेकर्ड एबा फिस रेकर्ड जानानै बबे जेनेरेल एमनेस्टि मोननांगौमोन जेनेरेल एमनेस्टि मोनाखिसै अब्ला बियो जोंनि थाखाय बोरै एक्सेप्टेबल बोरै जोंनि थाखाय मोजां दफा होननानै जोङो बेखौ बोरै बजबनानै बोरै एक्सेप्टेड खालामनानै जों लानो हागोन जायनि जाहोनाव दिनैनि दिनाव जोंनि माखासे लेखा गोरों सानसुमैफ्रा दिनै बिनि सायाव रिसार्च खालामदों स्टाडि खालामदों जोंनि बिटिआर रेकर्डआ मोजां नङा होननानै बिथांमोना बुंदों दिनै ससाइटियाव रायजो राजाफोरनो फोरमायनो नागिरदों नाथाय PIL केस होनायनि सायाव बिथांमोना दुखु मोनदों दिनै जोंनो जाय बुस्थुआ मोजां जों बेखौ मानिदों वेलकाम खालामदों बिटिआर मोनबाय एग्रिमेन्ट जाबाय फिस रेकर्ड जाबाय जोंनाव सान्थि सुक्ति जानांसिगौ लिडार्स केडार्सफ्राबो जेलनिफ्राय जोबथेसालिनिफ्राय उदां जानांसिगौ अब्ला दिनै जोङो बेखौ माबोरै फिस रेकर्ड होननानै बुंनो हायो बारे बारे बुंदों बियो फिस रेकर्ड नङा होननानै आङो बुंदों दिस इज नट फिस रेकर्ड प्रमद बर' जेसेबां लिडार्स एन्ड केडार्सफोर दं आङो दिनै जेसेबां सापर्टार्सफोर दं प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सरकारनि जेसेबां मेलेमजिबि सानसुमै इन्टेलेक्सुवेल बिथांमोन दं बिथांमोनखौ आं बुङो कन्डेम खालामो आपिल खालामो बिथांमोना दिनैनि सायाव दिनैनि दिनाव एबा दिनैनि टाइमाव बिथांमोना दिनैनि दिनाव माबोरै बुंनो हायो फिस रेकर्ड जाबाय सान्थि सुक्ति जाबाय बिथांमोना दिनै मोजांखौ नायनो हाया जायनि जाहोनाव बिथांमोना इनटलारेन्स जानानै PIL केस होदों मोजांब्ला दिनैनि दिन बर' नोंथां दिनै मानि PIL केस होखो मानि थाखाय PIL केस होनो गोनां जाखो साननो गोनां बाथ्राया बे रायजो राजाफ्राबो कनसियास जानाया मोजां स्टाडि खालामनाया मोजां मालानि गोदै गोदै खोथा एबा लेक्साराव गोजावनानै जेबो लाब गैया बयनावबो मेन्टेल एबिलिटि मेन्टेल पावार दं साननो हानाय गोहोआ बयनावबो दं स' बयबो गाव गावबागाव मेन्टेलिटि एबिलिटिखौ बाहायनानै स्टाडि खालाम रिसार्च खालाम दिनैनि दिनाव मानि थाखाय PIL केस होदों फिस रेकर्ड खालामनानै बर'नि थामथि गोरोबथा खालामखांनानै फैनानै जोबथेसालियाव लिडार्स केडार्सफ्रा दङ गवाखै बाट बिथांमोना दिनै PIL केस होनायाव गोथौवै दुखु मोनदों दिनै जोंनि गेजेराव मानो बेफोरबायदि गोरों गोराफ्रा मानो PIL केस होनांगौ मोजांखौ लुबैया बिथांमोना होनना बुंदों नोंथांमोनहा जुदि मोजांखौ लुबैदोंब्ला जाथिनि थैनाय थांनायखौ सानदोंब्ला आरो जेसेबां जोंनि एनडिबिफोर दं जेलाव थानाय लिडार्स केडार्सफोर दं बिथांमोननि जिउखौ नोंथांमोना सानदोंब्ला मोजांखौ लुबैदोंब्ला सान्थिखौ लुबैदोंब्ला नोंथांमोना दि बिटिआर रेकर्ड खालामनानैबो फिस रेकर्ड सान्थि सुक्ति खालामनानैबो फाउन्डार अफ द एनडिबि रन्जन दैमारि सार नट अनलि रन्जन दैमारि जेसेबां जेलाव थानाय लिडार्स एन्ड केडार्सफोर दं बिथांमोना फिस रेकर्ड खालामनानैबो गवाखै नोंथांमोना बिनि सायाव गोथौवै दुखु मोनदोंना मोनाखै नोंसिनि गोसोआव मा सानदों मा थिंकिं खालामदों दिनै PIL केस होनायखौ नोंथांमोना दुखु मोनदों दिनै बिथांमोना दि गवाखै सान्थि सुक्ति जासे जानानैबो बिथांमोना जोबथेसालिनिफ्राय उदां जायाखै उदां अख्राङाव फैयाखै नोंथांमोना बिनि सायाव गोथौवै मानो डिपलि गोसोआव दुखु मोननाय मानो फोरमायनो हायाखै मानो जेनेरेल एमनेस्टि मोननांगौ बयबो गजोबनांगौ बिटिआर रेकर्ड फिस रेकर्ड जानानै नोंथांमोना मानो बुङाखै मिथिं दावथिङाव मानो बुङाखै नोंथांमोना मानो गोथौवै दुखु मोननायखौ मानो फोरमायाखै कमेन्ट बक्सआव लिरनानै हर रायजो राजाफोर दिनैनि दिनाव नोंथांमोना बिटिआर रेकर्डनि सायाव मा सानदों PIL केस जानायनि सायाव नोंथांमोना मा सानगासिनो दङ कमेन्ट बक्सआव लिरनानै फोरमायहर बिथांमोना दिनै टटेलि बिटिआर रेकर्डनि जि दफाफोर दं एबा जि क्लसेसफोर दं बेखौ टटेलि माने PIL केस होआखै बाट बिथांमोना PIL केसखौ होदों जायफोर जोंनि दफायाव थानाय क्लसेसफोर दं एबा दफाफोर दं बिनि सायाव बिथांमोना गोथौवै साननानै गोथौवै थिंकिं खालामनानै ब्रडलि डिसकासन खालामनानै बिथांमोना बिनि सायाव स्टाडि खालामनानै PIL केसखौ होदों बिथांमोनहा दिनै
बे PIL केस होयोब्ला एबा PIL केसाव जुदि देरहायोब्ला दिनै रिभिउ खालामनाय जागोन A to Z अबे बुस्थुआ मोजां नंगौना नङा रिभिउ खालामजानो गिदों रिभिउ खालामोबा बिटिआर एक'नि दफाफ्रा दोनथ'जागोन एबा थाथ'गोन होननानै बिथांमोना बुंदों दिनै रिभिउ खालामनायाव नोंथांमोना गिनांगौ जेबो खोथा गैया मोजां नंगौना नङा बेखौ रिभिउ खालामनायाव नोंथांमोना गिनांगौ दरखार गैया गमामायै दिनै बिथांमोना रिभिउ खालामजानो गिनायनि मेन उद्देश्य मेन जाहोन मेन रिजनानो बेनो रायजो राजाफोर रिभिउ खालामोबा बाव माखासे बेले बेजे माखासे जोंनि थाखाय आनएक्सेप्टेबल माने गनायनानै लाजाथावि दफाफोर दं नैबे दफाफ्रा बन्द जागोन एबा माने स्टप जागोन एबा साननो गोनां बाथ्रा बे दिनैनि थाखाय बिथांमोना PIL केस होनायखौ बिनि थाखायसो दुखु मोनदों बिथांमोना जुदि जाथिनि थैनाय थांनायखौ बुजिग्राब्ला जाथिनि सार्थआव खामानि मावनानै दिनै बिटिआर रेकर्ड खालामदोंमोनब्ला जोबथेसालियाव मानि थाखाय दासिमबो दं साननो गोनां बाथ्राया बे दिनै बिथांमोना PIL केस होदों मोजां जादों दिनै रिभिउ खालामनांगौ बबे दफाया मोजां नंगौना नङा बिथांमोना बिनि सायावसो PIL केस होदों दिनै रिभिउ खालामगोन बिथांमोना मानि थाखाय रिभिउ खालामजादों कमेन्ट बक्सआव लिरनानै हर रायजो राजाफोर रिभिउ खालामोबा बबे बुस्थुआ मोजां नंगौना नङा बिटिआर एक'नि दफाफ्राव थानाय क्लसेसफोर दं जि दफाफोर दं बेखौ रिभिउ खालामनाय जागोन अब्ला जों बुजिगोन रायजो राजाफ्रा गासिबो क्लियार जागोन अब्ला जोङो कनफिउस जानांगौनि जोंहा जेबो खोथा थानाय नङा एबा बुंनांगौ जोंहा जेबो खोथा थानाय नङा दिनै रिभिउ खालामोबा गासिबो A to Z नुजागोन दिनै बिथांमोना रिभिउ खालामजानायनि गिनायनि मेन जाहोनानो जाहैबाय दिनै रिभिउ खालामोबा बिथांमोननि माखासे थगायनानै दफाफोर खालामनाय एबा माबा मोनसे खालामनाय नैबे रोखा रोखा नुजाजोबगोन गासिबो एनालाइसिस खालामजानो गिदों जायनि थाखाय दिनै PIL केस होनायखौ बिथांमोना दुखु मोनदों सानफ्रामबो अप्रेसिभ जादों बिनि थाखाय रायजो राजाफोर